जोबोद गोजोननाय मोनदों दिनै नोंगौ पाब्लिकफ्रा सिनायनो रोंबाय जे इउपिपिएल दोलोनि सालायनाय दिनैनि प्रमद बर' सारनि दैदेननाय जेनाखि इउपिपिएल दोलोखौ बास्तबाव पाब्लिकफ्रा बुजिबाय जे इउपिपिएल दोलो नङाबा बिटिसिआव आरो डेभेलपमेन्ट गैला एबा एबारनि जानाखि जानो गोनां एमपि बे एमपिनि इलेक्सनावबो इउपिपिएलजोंनो सापर्ट खालामनानै सारा रायजो राजाफ्रा दिनै जोंनि एमपि केन्डिडेटखौ देरहाहोनो साखाफारा जाजोब्बाय ओंखायनो दिनैबो बे कापुरगाव गामियाव गोबां रायजो राजाफ्रा फैनानै गावसिनि गोसो बायदियै इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै बिथांमोनहा गोसो बायदियै जइन जाफैदों। साबेसे बिथांमोना जइन जाफैदों? दिनै 117 जन बिथांमोनहा बिपिएफ दोलो आरो आम आदमि पार्टी आरो बनसुनिफ्राय सासे गेम एन्ड स्पर्ट्स सेक्रेटारि फैदों बिथांमोना खुसि खुसियैनो दिनै इउपिपिएलआव जइन जाबाय बिथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोजों बरायबाय जाहाथे इयुनाव बिथांमोनहाबो गोजोन मोनसे लामा मोनो फिउचाराव जौगासारो बेनि थाखाय बिथांमोनखौ आङो हामलायथि हरबाय। गोबां लाइमोनफोराबो दिनैनि हाबाफारियाव जगदान जानायखौ नुनो मोनदों उद्देश्यआ मा सार लाइमोनफोरनि उद्देश्यआ बिथांमोना दिनै बिटिआरआव जाबायदि सान्थि फैदों बे सान्थि परिबेसआव थानानै बिथांमोना दिनै डेभेलपमेन्ट एबा जौगाथायनि खामानि मावनो गोसो जादों आरो गावसिनि लाइफखौ बिथांमोनहा जाहाथे मोजां रोखोम खालामनानै लानो हायो बेनि थाखाय खामानि मावनो गोसो जानानै बिथांमोना दिनै इउपिपिएल दोलोआव गोबां लाइमोनफ्रानो फैनानै बाहागो लाफैदों थ' बिथांमोना होनदों गोबां बोसोर सिगां बिपिएफआव थानानै बिथांमोनहा खामानि मावदोंमोन खिन्थु खामानि मावसेयावबो बिथांमोननि जिबनाव खुनु जौगानाय एबा मोजां मोनसे परिबेस फैयाखैमोन ओंखायनो दिनै मोजां मोनसे परिबेसनि थाखाय आरो गावसिनि जौगानायनि थाखाय बिथांमोना दिनै बे इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै जइन जाफैदों आरो बेखौ जोंबो इउपिपिएल दोलोनि हिसाबै दिनै बरायना लाबाय। केन्डिडेटखौ दा मोनाब्लियाव मिथिखासिगोन दिनै फोसावनायनि टाइम लादों दा मोनाब्लियाव ओंखायनो नोंथांमोना एसे दैज' थादो आरो रायजो राजाफोरखौबो एसे दैज' थानो आं खावलायबाय दा मोनाब्लिनि गेजेरावनो केन्डिडेटखौ मिथिखागोन आरो मिथिखानायनि उनावहाय जोंनि केन्डिडेटआ जे जागोन बियो जोंनि दोलोनि सायख'नाय आरो प्रमद बर' सारनि बेयो नोजोराव मोजां मानसिखौनो हरखागोन जायखौ हरोबा दिल्लीयावबो मोजां रोखोम खामानिनो हागोन स्टेटआवबो जों मोजां मिलायनानै आरो बिटिआरखौ बांसिन जौगाबावनो हागोन बिदि केन्डिडेटखौनो जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारा हरखागोन ओंखायनो जोंबो बेखौ बरायना लानो थाखाय दा मोनाबिलि समखौ नेगासिनो दं जोंबो गोजोनथोंसै थेंक इउ। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों। ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'लजी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरी, आल्ट्रासोनोग्राफी, कैजुएलिटी, पेडियाट्रिक्स, पैथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्कोपी सार्जारि, NICU, एक्स-रे आरो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल ishwarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, मैं ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेंटारर सुपारिनटेंडेंट डॉक्टर CK डिमारे কৈছো। आमार এই ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेंटर तो कोकराझारर खारगांव फ्लाईओभारर तलते एटो नतुनকৈ आबार स्थापित হৈছে এটা নার্সিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নার্সিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয় যেনেকৈ অৰ্থোপেডিক্সৰ আৰু গাইনেকোলজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল সাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল সাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰোস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, एक्स-रे, सोनोग्राफी এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক সাৰ্ভিস দিবৰ কাৰণে যুগুতাইছো। ৰাইজ
আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয় তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয় গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম